बरिया नुयो लोगोफोर नायनो हागोन माबायदि जो माने दै सिंनिफ्राय माने फुंखा निजोरा गबोनानै दैमा जाबोनाय बियो बरिया नुयो आरो ओरै फोथार माइआ मोनगासिनो दं हानो जाथारसिगोन। हेलौ लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बराय हरलायबाय। माने दुब्लि बारियाव दंफैयो लोगोफोर, माने माइ नायनो फैदों। माने माइआ हाजाथारसिगोन। ओरैनो माइखौ नायनो हागोन लोगोफोर, माने साननैसो थाबानो माने हाजासिगोन आरोना। माने माइआ देग्लाय बेबायदि जादों, जायगायावनो मोननाय जायगायावनो माने गोथां गोथां दं आरोना। सोरबा बायदिया आरो रेबलायसिगोन, सोरबा बायदिया दासो रन्दै हाबांदों आरोना। बेखौ नायनो फैदों। दाख्लै इटानगरनिफ्राय फैबाय, भिडिअ बानायनो सोलाबाखैमोन लोगोफोर। दिनै ब्लग गोदान लाबोलायबाय, अननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांलायदो अननानै लोगोफोर। थौदो बिदिब्ला लोगोफोर नायलांलायदो आरोना। नै माबायदि दङ अबस्थाया, बे जायगायाव मोननाय ओरैजाय मोनबाय, ओरै मोनाखै। बिदिनो जायगायाव मोननाय जायगायाव मोनि हानो जाथारसिगोन साननैसोबानो, बारा गोबाव लाला। फुरा सोरगिदिं फोथार आरोना, माइ आबाद गोजा। नैबे जोंहानि जाहैबाय एखेजेना, बरिया नुयो। मानोना माइनि सिजोन नालाय दा। सोरगिदिं समायना नुयो। नैबे जोंहा फंबायनि माइ माबा जोसा ना मा, जोसा गायदों। जोसा माइ नैबिथिं रनजित। बे नैबे जोंहानि, बेनिफ्राय ओरैजायनिफ्राय माने बे ओरैजायनिफ्राय फंबायनि आरो जोंहा फंबायनि। माबायदि नुदों बेयावनो माने अबेबा नायनो हागोन। बेबायदिनो जानानै दंजोबो माइआ, माने जायगायावनो मोननाय जायगायावनो मोनि। माने बेखौ नेनानै माने नङाबा दाख्लै बावैनिफ्रायनो हाजागौमोन माइआ। बिदिनो गोजा आरोना, गोजाननिफ्राय माने मोननाय बायदि नुयो, रेबनाय बायदि नुलायो। नङाबा रेबाखै लोगोफोर, माने मोनबाय मोननायालाय। माने बेबायदि जादों आरो ना, नायनो गोथां आरोना बेयो। नैयावनो मोननाय, नै बेबायदि जाना दं माइआ अबस्थाया। माने जायगायावनो मोननाय जायगायावनो मोनि, माने फुरा बेबायदि जाना दंजोबो। बेयाव मोनबाय नायनो हागोन, फुरा माने दुब्लि बारियाव दंफैयो आरो। नै आरो माइफ्रा नै दासो ओंखारहांदों होनजायो, दासो ओंखारहांजायो। बरिया जादों आरोना, नायनो समायना। दुब्लि बारियाव नायनो फैबा माने बरिया नुयो आरो। नैयाव आरो एसे मोनद्रायसिनबाय आरोना, जाबायानो होनजायो। माने फुरा जाबायानो होनजायो। नै बिथिं माने बेयाव एसे गोथां आरो नैथिं एसे मोनलायबाय, बिदिनो गोजा। नायनो हागोन लोगोफोर र', एसे माबायाव देखायनोसै। थांगासिनो नै बिथिं दै दं, दै जोंनि गामियाव माने दै दं। नै आवगायनि भिडिअ देखायखांबाय आरोना। नै बरिया नुयो जोंना, बारा गिदिर नङाखै माने फुंखानिफ्राय निजिरानिफ्राय गबोनाय आरो दैया, अरुणाचलनिफ्राय फैनाय नङा बे। माने निजिरा हा सिंनिफ्राय गबोनानै माने बिदिनो दैमा जाबोनाय आरो लोगोफोर। नायनो हागोन, बरिया नुयो आरो। दुब्लि बारियाव दंफैयो माइ नायनो, नै हाजासिगोन, होख्लायलायनोसै आरोना। बेजोंनो बोसोरनि ओंखाम बायनानै जानो हाया। सोरगिदिं समायना नुयो फोथार आरो ओरैजाय लोगोफोर। माने नायथिंगासिनो आरोना, गिदिंनानै बबेथिं माबायदि जाना दङ माइनि अबस्थाया मोननाय, नायथिंगासिनो दं। माबायदि जाना दं बेयावनो नुखै, गोरलै नै दासो माबानाय। ओमफ्राय नैथिं आरो नायनो हागोन माबायदिनि रेबनाय मडेल जाबायानो, रेबसिगोनानो। हानांसिगोन बेखौ, नायबाय थाजाला माने। नैबेयावनो नुखै माबायदि, ओमफ्राय नैथिं नायदो माबायदि रेबनाय मडेल लाहांबाय। माने जाला, हानांसिगोन, नेबाय थाबाबो जाला। फुरा
माने बेयाव रनजित आरोना बैथिं गया होनाय दङ बरिया नुदो